रांखान्थि बेलायावहाय जेनेबा जों बहुद उसुबिदा मोनदों जोंहा बिदि गभर्नमेन्टनि फान्डनिफ्राय किसुमान कपारेटिभ ससाइटि होन ओमफ्राय जोंहा फार्मार प्रडिउसार अर्गानाइजेसन होन सेल्फ हेल्प ग्रुप होन जायफ्रा आबादारिफ्रा मोजाङै खामानि मावो बेखौ नोजोर लाखिनानै बिसोरखौ जोङो नोजोर लाखिनानै होनायखौ जों लुबैदों आरो जायफ्रा मोजाङै आबाद मावा बिसोरसो मोनो दा जाहाथे जोङो जुदि मोजाङै आबाद मावनाय मानसिफोरनो जोंहा फाइनान्सियेल ग्रान्ट होनायावहाय बा रांखान्थियारि हेफाजाब होनायावहाय जोंहा जेबो माने दुखु मोननाय गैया आरो जों नुदों माने फैसाफोरखौ किसुमानफोरा मोनो खिन्थु मोजाङै बाहायनायखौ जों नुनो मोनाखै किसुमान बेफोरबायदि ससाइटि बा बिदिनो सेल्फ हेल्प ग्रुप जायफ्रा नंगुबैहाय आबादारि बिथांमोननो जुदिहाय मोजाङै जुदि फाइनान्सियेल ग्रान्ट जुदि होयोब्ला होमब्ला जोंहा ओनसोलाव मोनसे डेभेलप जागोन आरो मोजां जागोन बेबायदिखौ जों हास्थायदों आरो जों नुदों जोंनि इन्टार बिटिसिआवनो जोंहा प्रक्रिउरमेन्ट सेन्टार गैया दोङोब्लाबो जोङो मोननो हायाखै जोंहा उदालगुरि क'क्राझार चिरां बाक्सा बेफोरबायदि जायगायावहाय जोंहा मार्केटिं जितु माइ जुदि जों फाननाय जोंहा बे सुबिदा जोंहा गैया जुदिहाय दोङोब्लाबो जोङो माने क'क्राझार दोङोब्लाबो क'क्राझारनि मानसिफ्रा आबादखौ मावनानै माइखौ थिसननानै बिसोरो माहा लाङो वेस्ट बेंगलाव फानहैनांगौ जायो धुबुरियाव फानहैनांगौ जायो खिन्थु सरकारनिफ्राय जोंहा माइ मनसेनि दामावहाय 725 थाखा जों मोनो खिन्थु जोंनि आबादारिफोरा जोङो मात्र दायो बाजारावहाय 400 थाखा 500 थाखायाव जों फाननो गोनां जादों बेनिखायनो जोंनो लुबैदों जोंनि गासै माने बिटिसिआव बा बिटिआरआवहाय जायफ्रा राजखान्थिफ्रा दैदेनगोन बा देरहागोन जों उन भबिष्यतनि जोलैयावहाय जों लुबैदों जे जोंनि बिटिसिआव थानाय बा बिटिसि बा बिटिआरआव थानाय जायगा आबादारिफोरनो बे जितु एफसिआव माइ होनायखौ आरो आसाम एग्रिकालचार मार्केटिंआव आरो आसाम सिभिल फुड कर्परेसनाव बेबायदि माइखौ बिथांमोनहा लागासिनो दङ खिन्थु जों दिनै नुनो मोन्दों जोंनि बे बिटिसिआवनो गैया होनब्लाबो लाजायाखै होनब्लाबो जोङो माने बाराद्राय बुंनाय जानाय नङा दां दङ जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय बिटिसिनि आन्दारावनो कालाइगाव लायो खिन्थु जों नुदों जोंहा जानथाया बांद्राय जोंहा गारिनि खरसाफोरा बारा गोग्लैयो बेनिखायनो जोङो बिदि जोंहा लाब खालामनो हायाखै दायो जों नुनो मोनो सासे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि गेजेरावहाय उदालगुरि मैखोम जायगायावहाय जोङो माइखौ फाननो जोंहा बिराद उसुबिदा जादों जोङो फानोब्लाबो जोङो माइखौ जोङो कालाइगाव लांनांगौ जायो आरो बेनिफ्राय जोंहा लांनांगौ जायो खारबिथा लांनांगौ जायो बेफोरबायदि जायगायावहाय जुदि जोंनो बे उदालगुरि ओनसोलफ्राव बा उदालगुरि माने आबादारिखौ नोजोर लाखिनानै जायगा जुदि जोङो प्रक्रिउरमेन्ट सेन्टारखौ जुदि जोंनो बानायना होयोब्ला जों खोब मोजां मोनगोन जायखिजाया राजखान्थि हान्जायानो जाया मानो जे फैगौ जितु जाय सरकार खालामगोन बिथांमोनखौ जोङो खावलायदों बेनिफ्राय जों नुनो मोन्दों जोंहा गोबां बिथिङाव जोङो माने दुखुनांथाव बाथ्रा जोंहा कल्ड स्टरेज जोंनि ओनसोलावनो गैया बा जोंनि बिटिसिआवनो जोङो माने मोजां रोखोमै कल्ड स्टरेजखौ जोङो नुनो मोनाखै बाराखौ बुंनो थाङा जोङो गुबुन डिस्ट्रिक्टनि बाथ्राखौ बुंनो थाङाखै दा उदालगुरियावहाय बा क'क्राझार चिरां बाक्साखौ जों बुंनो थाङाखै बिसोरखौ जों बरबेक जों नुहुरस'वाखै जानो हागौ बिथांमोनाबो जोंनि बायदि प्रब्लेम जानो हागौ दा जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय जोङो कल्ड स्टरेजआ जोंनि गेजेराव गैया जायनि जाहोनाव जोङो मोजां जिनिसखौ दोनथुमनानै दोननानै जों हायो ओमफ्राय दाम गोसा जेब्लाखि दामा बुरजा जागोन दाम गोसा जागोन बै समाव जोङो फाननो जों हायो आरो कल्ड स्टरेज थायोब्ला बबेबा समाव ओरैबायदि जायो जोंहा माने प्रडाक्सना बारा जायो बेनिफ्राय जोङो माने फाननायनि राहाखौ मोना जायो दाम मोना जायो होमब्ला बेखौ जोङो कल्ड स्ट'र दोननानै जेब्लानाखि जोंहा अफ सिजोनाव जोङो फाननो हागोन आरो माने आबादारिफ्रा मुलाम्फा जागोन बेनिखायनो जों खावलायदों जाय सरकारा फैया मानो बा इउपिपिआनो जा बिजेपिआनो जा जिखुनु राजखान्थियानो फैया मानो बिथांमोना जाहाथे जोंनो मोनफ्रोमबो ओनसोलाव बा एरिया नायनो नोजोर लाखिनानै जुदि कल्ड स्टरेजफोरखौ जुदि जोंनो बानायना होयोब्ला जोंनि आबादारिफ्रा रांखान्थि बेलायावहाय जोङो जौगाथायखौ जों मोननो हागोन
जोङो दुखु मोनदों जोङो दा दिनैसिमबो जोङो बेखौ कल्ड स्टरेजफोरखौ जोङो मोनाखै आरो जोङो हास्थायदों दा सरकारा फैया मानो नाथाय जोङो बेफोरबायदि आबादारिनि माबाखौ जोङो मोनो आरो जोंहा दंबावो जोंहा दोङो जेनेबा जोंहा रिसाइक्लिं इन्डास्ट्रि दा रिसाइक्लिं इन्डास्ट्रिखौ जोङो माब्लाबा दिनै जोङो ब्रिटिश सरकाराव जों नुनो मोनाखै बा जोंहा 17 बोसोर खुंबोबाय खिन्थु जोङो माने रिसाइक्लिं इन्डास्ट्रिखौ बा अखमावनो जों नुनो मोनाखै जियानो जादों मानो बे गासिबो थांबाय 17 बोसोरानो होन 15 बोसोरानो होन जोङो बेखौ बुंनो थाङाखै दायो जोंहा बाथ्राया मा जाय जेरै दायो बेयावहाय दा इलेक्सन जाबाय थादों बेयाव जाय सरकारानो फैया मानो बा जाय राजनैतिक हान्जायानो फैया मानो जोंनो माने रिसाइक्लिं इन्डास्ट्रिखौ जुदि जोंनो होयोब्ला खोब मोजां जागोन जेरैहाय जोंहा जोंनि बे बड'लेण्डआवहाय मैखोम आबाद हिसाबै जायो जोंहा बानानायाबो खोब मैखोम आबाद जायो आरो जोंहा माइया जायो बेनिफ्राय जोंहा जुखाम जायो बेफोरबायदि माने जोंनि गेजेरावहाय गोबां माने आबादफ्रा जायो खिन्थु जुखामनिफ्राय जोङो दाना बनायनो हायो बेफोरबायदिबो जोंनि गेजेराव जों नुनो मोनाखै दा जेनेबा माइखौ जोङो फानो माइखौ फाननानै जोंहा जिथु नाराफोर थायो नाराखौबो जोङो रिसाइक्लिंआव जुदि सोनो हायोब्ला बा बेखौ जोङो डेसबर्डफोर जायो अनेक जायो दा जेनेबा औवाफोर दङ जोंनि बे बड'लेण्डआवहाय औवाफोरखौबो जुदि जोङो हासिब थासिब जिखुनु माबा मोनसे माने बिदि डेसबर्डफोर अनेक बिथिङाव जोङो बायदि बिथिङाव जोङो रिसाइक्लिंखौ जों खालामलांनो हायो दा जोंहा थालिरावहाय थालिरनि बिलाइया जोंहा ओरैनो नस्थ' जायो गारनाय जायो दा थालिरनि बिलाइखौबो जुदि जोङो जुदि पेपार डिसफोर बनायनो हायोब्ला जा मोजां जागोन आरो थालिरनि दंफांनिफ्राय जोंहा खुन्दुं आरि सोरजिनाय जायो बेफोरबायदिखौ जोङो मोननो हायाखै दा जियानो जाया मानो जाय सरकार फैया मानो जाहाथे जोंनो बे रिसाइक्लिं इन्डास्ट्रिफोरखौ जोंनि थाखाय आबादारिफोरखौ जुदि सिन्था खालामोब्ला मोजां जागोन दा जों नुनो मोन्दों आरो जोंहा आरो मोनसे जों दंबावो जोंहा राइस मिल जेरै राइस मिला जोंनि गेजेराव जोङो थोजासे नङा जोंनि बड'लेण्डआवहाय माने 80% आबादारि आरो आबाद मावो आरो जोंनि बे बड'लेण्डआवहाय माने मोजां जागा बा आबाद जायो दा बेयावहाय जोङो नुनो मोन्दों जे जोंहा राइस मिलफोरबो जोंहा गैया आरो बेयावहाय जोङो जुदि गिदिर इन्डास्ट्रि जुदि मोनोब्ला बा अट'मेटिकलि जोङो राइस इन्डास्ट्रिफोर जुदि मोनोब्ला जोंनि आबादारिफ्रा रांखान्थि बेलायाव जौगाथायखौ जों लाबोनो हागोन आरो जों लुबैबावदों जोंहा दायो जाय सरकारा फैया मानो जोंनाव रुटायावहाय अर्गानिक इरिगेसन इउनिभारसिटि फैदों बेखौ थबनो जोंनो जाहाथे बानायफुंना होयो खम समनि गेजेरावनो बेखौ जोङो आबादारि जानानै जों हास्थायदों आरो बेखौनो जोङो जेसेबांखिनि राजखान्थियारि हान्जाफोरनि सायाव जोङो खावलायदों आरो जों नुनो मोनबावदों गुबुन जायगायावहाय जोंहा बाय'फ्लक होननाय मोनसे ना फिसिनाय दङ बेखौबो जाहाथे जोंनो जुदि जाय सरकारा फैया मानो बिथांमोना जुदि जोंनो होयोब्ला जों खोब गोजोनगोन आरो दंबावो जोंहा जोंनियावहाय बे जिथु अमा दाउ बोरमा जों फिसियो खिन्थु बेयावबो जोङो माने मोजां रोखोमनि जोलैखौ जों मोननो हाया बेवहाय जुदि जाय राजखान्थियानो फैया मानो बिथांमोनाबो जुदि जोंनो जुदि मोजां जोलैनि फार्मफोर जुदि बानायना होयोब्ला सरकारा जों खोब गोजोननाय मोनगोन दा जों नुनो मोन्दों गोबां राजखान्थिफोरा दायो जोंनि आबादारिफोरनि थाखाय जानानै बाथ्रा बुंनायखौ जों नुवाखै आरो जोङो ससियेल मिडियाफ्रावबो जों नुवाखै बेनिखायनो जों खावलायदों जाय राजखान्थिफोरा जोंनि आबादारि जानानै बाथ्रा बुंगोन खोथा बुंगोन जे जोंनो प्रतिश्रुति होगोन इस्तिहाराव जोंनो लिरना होगोन बा आबादारिनि थाखाय जोङो खामानि मावगोन होननानै लिरना होगोन जों बिथांमोनजोंहाय जों लोगोआव थागोन आं बेखौनो दिनै बे ससियेल मिडियानि गेजेरजों बा निउसनि गेजेरजों प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो खावलायदों जोंनि आबादारिफोरा जेसेबांखिनि आबादारिफोर दङ बिथांमोना जाय राजनितिक हान्जाया जोंनि आबादारि जानानै खामानि मावगोन होननानै बुङो बिथांमोनखौनो सालिजारि नायनानै
जोंनि आबादारिफोरखौ आं खावलायदों जे भटखौ नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ होगोन होननानै आं खावलायदों। बेनिखायनो आं हामबाय होनदों दिनै प्रेस मिटनि गेजेरजों जे जोंनि साखिना आबादारिफोर दङ बिथांमोना गावनि माने मा होनना बुङो गावनि जिथु बेसेन गोसा भटखौ होनानै मोजां राजखान्थि बा मोजां बिजाथिखौ सायख'गोन होननानै आङो बर'लेण्डआव थानाय जेसेबांखिनि आबादारि बयखौबो आङो खावलायदों बेसिम।